हेल' गाइसमोन नै जोंहा न'आव दिनै माबा बयलारजों फ्राइड राइस खालामनो नागिरदों संनो नागिरदों। आंना हिन्जावआ नै ओरै नायगासिनो आंखौ मिनिगासिनो बेनो संगोन बेनो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थारमाने न'आव ओरैनो बायदि संनानै सम जायो आरोना जोंहा बिदिबा नायलांबाय थादों आं देखायनो सेस्था खालामसै। बयलार आलु फ्राइड राइस बानायनो नागिरदों नै लोगोफोर न'आव जानो। हालदै संख्रि फानलु जिरा मस्ला देना होलाजोब्बाय नै। जाहांबायानो हालदै संख्रि फानलु होखांबाय बरिया जाबाय कालारफुलनो। दसे खोबहाबसै। अरा मोजां अरा खम जाबाय। औवा बनसोब्रा दसेनो ब्ला ब्ला जोङो दसेनो स्रोब थाङो। बुस्थुफ्रा सेसबाव दंजोबो नै बानलु माबा माबि हाबि जाबि सेस रेडि लाजोबनानै। बरिया जाखाबायलै खामथाबलायबायसो माथो मोजां एर। बै कुकाराव दङ माबाया ओंखामा। दै एसे होबाय बेदर रुइनायनि बेदरखौ रुइहोग्रोनायनि थाखाय आलु बेदरा एसे रुइग्रोनायनि। ओंखामखौ होबाय नै एबाराव फ्राइड राइस जानोसै बरिया जाखासिगोन। न'आव संनाय फ्राइड राइस बियो हटेलनिया आलदा फरमुला न'निया आलदा फरमुला जायो। लागाव होजो खमसो जाबाय माथो ओंखामा साब्रै गोजोन जागोन दा। खामथाबगोन जोंना माबाना हो एसे एरनानै। मोजां एर नाङाखै हनै इलायथो गुफुर माबायानो हनै ओंखामानो। गेजेराव ओरैनो दं एरग्लुङाखै। मोनथारसैलै बावला एसे राफोद जाबाथाय जाबायबो आरो राननानै। मोनबायलै पार्टनारफोर नै फ्राइड राइसआ आंना। दुन्दिया गैयिखाय बोरैबा मोननुबाय दुन्दिया होनो मोनासै। मोजां एरब्रा दे सिङाव खामथाबबाय। बरिया जाखाबायलै रेगां बेदर खांनो नागिरबाय नै। जानोसैलै लोगोफोर नै गुदुंनो। नायबाय थादों नोंसोरो नोंथांमोनहा बाब गुदुंथार।
बरिया टेस्ट जादोंथ' फानलु बावसो buriya tes sekali. Kadang nih ya. Nah, jago di sini.